खुलुमबाय रायजोफोर भिडिअ जागायनायनि सिगां नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै होग्रोदो ओमफ्राय जोङो भिडिअखौ खालामनोसै सुरु BTC नि बारग' शिब हाग्रामा महिलारी सार बिथांनि मोनसे भिडिअ फेसबुकआव भाइराल जागासिनो दङ आं बिराद मिनिफ्लांदोंबो बे भिडिअखौ नायनानैहाय बेखायनो आङो नोंथांमोननो एसे देखायनायसै नोंथांमोना नायदो आंनाव मानसिफोरनो फाथायहर आं मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्ति खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनि सासे BTC नि बारग' शिब जालायनानैहाय बेफोरबायदि माने मानसिफोरनो हरलाबायनो थोननाय भाइराल खालामनो थोननाय ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ नोंथांमोना ध्यान होदोंना सोरनि खोथा बुंनायाव आखाइ खबदों बिराद मिनिथाव आरो नोंथांमोना नायफिन भिडिअखौ दामना हो आंनाव मानसिफोरनो फाथायहर आं मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ जों दिनै जि सुक्ति खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जाया आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा बे गोरबोनि सोरनि खोथा बुंनायाव आखाइ खबखो बेखायनो बोफिन नायनानै बिराद मिनिबाय थादों आरोखि आङो आरो बेजों लोगोसे मोनसे भिडिअ क्लिप दंबाव दा बेखौबो नोंथांमोना नायदो I'm going to Bangalore. I'm going to Bangalore. I'm going to Bangalore. I'm going to Bangalore. जोंनि जों दा मिथिनानैहाय जोङो बेफोरखौ जों मावनानै लानानै